अफार सोलिगासिनो आरोना गय फुलिनि थाबनो लांफैनो हायो फांसे फांनै फांथामखौ फ्रि मोननो हागौ आरोना मोननो हागौ माने मोनथारगोन सिउरखा बेसेबां नांगौ गय फुलिया ओरैहाय दोंजोबोनाय नोंथांमोननो नांगौ थाबैनो लांफै बे गय फुलिखौ ओरैबो दङ नै ओरैबो जा मोजां मद' आरोना ओरैबो दोङो सोरगिदिं बेसे नांगौ सोरनोबा 20 दाल नांगौ 50 दाल नांगौ 100 दाल नांगौ मोनलांजोबनाय आरो नै ओरै देखायलाय ओरैबो नै जा मोजां मद' नै बेखौनो नायलाय बेसे नांगौ सोरगिदिं आरोना गय फुलिया जायनो नांगौ थाबनो लांफै आरो नै ओरैबो दङ जा मोजां मद' जांगिला होननांसिगोन आरोना लांफै थाबैनो अफार सोलिगासिनो दा गय फुलिनि आरो नै बैथिंबो फिसा फिसासो गायनानै दोनदों दासो फिसा जाबोदों बोसोरसेल' जादों खासिया आरो होनलाबो खै बोसोर जानाय बेफोरलाय बेफोर 3 बोसोर गाहाम जानाय 3 बोसोरनि जानायनो आरोना आरो नै लोगोसे प्लेट नांगौबाला कन्टेक्ट खालामनो हागोन नै फिथाइया थाइगासिनो दोङो दा जों मा सिस्टेमाव हरगोन बेखौ अजन ना अजनबो फानगोन ओमफ्राय फिथाइ हिसाबै 30 थाखा 50 थाखा गिदिरना 50 थाखा गिदिर फिसानि खोथा थायो नालाय थाइसेयाव 50 थाखा 100 इदियाव फानहरनाय जागोन आरोना ओमफ्राय दा बे मोनसिगोन बारा गिदिर ना बेफोर थाइगासिनो दङ दायो बेफोर गिदिर जादना बेफोरखौ जोङो आं डाइरेक्ट रेसखौबो खोन्थाना होनाय जाखाबाय बेखौ जों 100 फानहरगोन आरोना बेफोर एसे गिदिर ना बेनि क्वालिटियाबो एसे बेलेग आरो एसे दुबसा जादबो दोङो एसे लावजिं जादबो दोङो एसे बे गोलाव जाद आरोना ओमफ्राय र' फारसेथिं दंबावो बेखौ नोंथांमोननो देखायगासिनो गोफोर नै फिथाइया नैबे एसे गोलाव जाद बियो बिनि रेसा एसे दाम जागोन नै बे गोलाव जाद ना बैनिसाय बांद्राय गोलाव आरोना बियो नै बे एसे गोलावसिन नै बै ओरै सिङावबो देखायना होलाय सिङावबो दङ नै बेबायदि गाहायनिफ्रायनो थायो आरोना बिराद थायदों बे चकलेट बिफाङा बेनो जों जि जायोना चकलेट बे फिथाइनिफ्रायनो बे चकलेटआ जायो आरोना डायरी मिल्क कक'आ चकलेट नै 5 स्टार चकलेट बेफोरनो बानायग्राया नै फिथाइया बेनिफ्राय जायो नै गाहायनिफ्रायनो नै दंफाङा गुदिया ओरैयाव गय सिङाव गायनो हागोन गय बिफां बारि सिङावहाय जोंनाबो गय बिफां बारि सिङावसो गायदों बेखौहाय बारा गोजौआव गय थाबाय ओमफ्राय गाहायाव चकलेट थाबाय आरोना बेफोरनो जाबाय मानसिनि मोनसे डाबल इनकाम आरोना बेफोरबायदिखौ मावनानै लानांगौ ओरैनो थास्लायस्लाय जाय नोंथांमोननो नांगौ जोंहानाव फैनानैबो लांफैनो हागोन उनाव जों फुलि बानायनोबो नाजागोन आरो दा बेयावल' गैया चकलेटआ मोनसे बारि दङ गय बागान बेयावबो दोङो आरो दा बेफोरो मुसि गारजोब्बाय आरोना बेफोर मुसि गारनायखौ ओरैबो गारना होनांगौ नै ओमफ्राय बेफोर दाथ' मेसें बोथोर नालाय बिलाइआ रानजोबदों बेबायदि मुसि गारनायबो नङामोन खोमा बेथिं मानो होनोब्ला जोङो प्लास्टिक सावनाय जादोंमोन ना अरनि हावा नांनानैसो बियो रानजोबदों नै मोनब्रै जादों आरो अरजा बेफोरो बेबायदि थायो आरोना नै बिफाङा बेनो गुदिया नै बेनिफ्रायनो नै दा स्टार्ट होयो आरोना थायनाया बिराद मोजां न'आव गायना लानांगौ बेनि चकलेटनि मुल्यखौ नोंथांमोना उनाव मोनथिलांगोन आरोना गायनानै लादोंब्ला माबायदि आरो जुदि नोंथांमोना जानायनि गोसोब्ला एसे मोननाय दङ आरोना जोंनाव ओमफ्राय आङो बेखौ सासे लोगोआ आंना लांनो फैगोन होनदोंमोन बेनिखायनो दोननाय जादोंमोन बे चकलेट फिथाइखौ आङो देखायना होनो आं आगोलावबो देखायना होनाय जादोंमोन आं दाबो देखायफिननो दायो नोंसोरनो चकलेट गोमोनखौ देखायना होबावनो नै बेबायदि आरोना चकलेट गोमोना ओमफ्राय नै
बेनिसाय बांसिन गिदिरबो जाबावो बे एसे फिसायावनो मोनदों चकलेटआ फांसे बिफां दङ बेनो फार्स्ट थाइजेनदोंमोन आरो बे बिफांनिनो फिथाइ बियो बेखौ जायफोर नोंथांमोननो नांगौ एसे खमाव हरनाय जागोन आरो ना सोरनोबाफोर नांगौबा आंखौ थाबैनो कन्टेक्ट खालामबानो जाबाय बे चकलेटखौ मोनगोन सोरबाफोर जोलैनो नांगौबाला बायनानै लांफैनो हागोन दा फ्रियाव हरथ'नो हाया आरो ना मानो होनबोला बेखौ बायनानै लाना फैनायावबो गारि खरसा थांलाय फैलाय बिराद थांदों नालाय ओमफ्राय फुलियाबो फांसेयावनो बहुत दाम लायो नालाय नांथारगौबाला आं बेखौ नोंथांमोननो दायो 40 रुपिसाव हरगोन आरो ना आङो 10 थाखाखौ गारना होबावनाय जाबाय 40 रुपिसाव लांफैनो हागोन ओमफ्राय नै एसे फिसाखौ 30 रुपिसाव लांफैनो हागोन आरो ना बे एसे गिदिरखौ 40 रुपिसाव हरगोन आङो नोंथांमोना जुदि नांगौबाला लांफैबानो जाबाय बे चकलेटखौ जायानो न'आव बारि दङ गायनानै लानो हागोन नै नोङो जुदि न'आव बांसिन गायनानै लानो हादोंब्ला गोजाननिफ्रायनो लांनो फैगोन बिसोरजों नों कन्टेक्ट थानांगोन होमबानो बिसोर लांनो फैगोन आरो ना बे चकलेटखौ आरो बेनि फिथाइया बै मा होनगोन जोंहाथ' ओरै उदालगुरि साइडआव लिटुकुर होनो ओमफ्राय बेनि बेगर बादि आरो ना थेवबो बेनि मोदोमनाय जानाया एसे आलादा आरो बहुत माने गोदैहां गोबाबहां फेसिबहां ओरैबायदि मोजां मिलौहाबलायनाय मोनजायो आरो ना स' आङो बेखिनिखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होबाय आरो ओमफ्राय गय फुलियाबो सोरनोबाफोर नांगौबोला आंखौ थाबैनो कन्टेक्ट खालामनो हागोन आङो नाम्बारखौ होना होगोन दायो जायनो थाबनो लांफैनो हागोन फांनै फांथामखौ फ्रियाव मोनगोन आरो ना अफार सोलिगासिनो गय फुलिनि थाबैनो कन्टेक्ट खालाम आंखौ दाथ' नै सिजन मोनफैबाय मार्च एप्रिल बेसेबाङावनो गय गायो नालाय गावबा गाव न'खराव गायनानै लानो हागोन सोरनोबाफोर बारिफोरा ओरैनो बेकार दोङोबाला थाबैनो गायनानै लानो हागोन नै अखायाबो फैहांनो दङ देखायबावनोसै र' फारसेथिं दंबावो आरो ना मोनसे बारियाव नायनानै लादो जा गिदिर दा ओमफ्राय बेखौ नै केमेरायावसो एसे फिसा नुदों जानो हागौ बेयो रियेलाव बिराद गिदिर दे जा गिदिर बेबो आरो बियो दा बेसेबाङै जानानै दङ ना नै बेनिफ्राय ओमफ्राय नै बेयो एसे जाबावनो हानाय आरो गोलाव जाबावनो हानाय जा बुगा बेनि गिदिरखा नै बेसेबां गाहायावनो थायोब्ला मा नांबावगौ आरो